खुलुमखानो रग जतन आं दिनै जे कक साना थांगो मेबि अमो गोबां बर' रंनि बुथाव थांगै किसा गोसाफानो ख्लायना दंगो आनो नाकारति द नरक केवनि आं केवनो जाया सामाया आं दिनै जे कक साना नाय दङ मन दुखु नांगै से मासाव दिनै बर' रंनि गमं जामं बाक्सा बर' रंनि नुवैनाय आं तंनियाव गिताक इ कगनो सायमा दंगो हिंसा बां थांगा दिनै बर' रंनि बिसिंगाव दिनै बरंनो कुसुक कानारिया दुइनि दफारक केबेंया दिनै दफानि बर' रंनो दिनै मानथाय दिनै थांताय लामाव केबेंजाक आं आसोनो सानाय ताय गोबां सामानि जागलाक आन बाबा आनो रायफोनो कक कायसा सामानि द केरां कक्समा खोनारिया देबा थुना सका अमके बाबा केरां कक्समा कायसा खोनार माने इनके किसा तो पग बुथांका स्टिल आं नरबाय शेयर खायने जेसुक मिटो तो माने अमनो रत्नाकर दसु हनै बर' मासा तमा फद रत्नाकर दसु तामख्लाय ब माने बनि फैमिली न चालकना बागै बरक बुथावै बर' रंनि लुटपाट ख्लाय एरपरे से बनि फैमिली नि बागै बनि बसाबतै बुमानि बागै मायमय तलां मानो चाजांनाय तलां मानो के अमो हायनि रेगुलर ख्लायो बरक बुथावै ब बनि बुमा बिहिक बसारंनि बागै चाजांनाय तलांगो चाजांनाय जुगार ख्लायो फैमिली चालगता हिंके सालसा ब ब्राह्मण मासानो बुथाना नाय मानि हिंके बसाकाबो आं ब्राह्मण आनो बुथाका हिंके निनि पाप नाय नि साका हिंके आनि पाप न बाक खायन बागै आनि फैमिली दंगो आनि बिहिक दंगो आनि बसा दंगो आनि बुमा दंगो नि साका हिंके ओ ब्राह्मण साकाबो आं इरोनो आसुगै तनाय नों आनो बुथाया साक आं इरोनो तनाय नों सुदु एकबार थांगैनाय सुंगै फायदि निनि नंनि बर' रं जे ब्रक निनि पापनि बागिदारी अंनाय दे ब्रक बाक खेना नाय दे निनि पाप न जे नों बरक बुथावो अमो तो पाप अमो महा पापक लाय हंके नों इ पाप होते ब्रक निनि पाप न बागैना नाय दे सुंगै दे थानि आं इरोनो आसुगै तनाय नायसिंगै तनाय नों फायदे सुंगै फाय आनो बुथार दे हिंके ओ ब्राह्मणी कक खनावै पुइला तो बसयलिया अलके सयका सयिनाय ब थांका नगो थांगै बिहिक न सोंकाफो नों आनि पापनि बागना नाय दे हिंके बिहिक साफो हे बुमा बसावफो हे बसारो बसावफो हे ओ दिनो ब बुझिखा अरे ब्रक तो आनि पापनि बाग नागला इ पूरा पाप जे बरक बुथावै बरकनि बहक न माइ रमाने अबर रमाने आंनो न आसुक सारो हिंके ब्रक हनफो जों जे बरक बुथावै जनो जार फायदे निसा नोंसि बरक बुथावै जनो जारबले न बवान सकका ब्रक केव आनि पापनि बाग नाया हिंके ब्राह्मण और फिरगै थांका हंगे सोंखा आं ताक इ पाप होइते बाहिके नि जनो सुसासिनाय इ पापनि होइते बाहिके मुक्ति माननाय हाय सोंका हंकलायनो ओ ब्राह्मण साकाबो राम हंदी राम हला हांके निनि जत्तो पाप सुसाजाक थानाय आसुखेनि ब पाप खायकाता ब राम सिचारो मानलिया मरा मांसियो हाय मरा हिंते बनि पूरा सागो उली तंगे दे उली रक चासु खापू पूरा एर परे बो राम से हिनमाली आसखेनो पाप बांग सकता जे दिनो पाप सुसाजा खाओ दिनो बो राम हिनका ये मॉरल ऑफ द स्टोरी तमो निनि पाप न नों जे जाया सामं खायमानि न बर'रनि खा दुख रमानि बरक बुथार मानि बरकनि बहगो माइरिया मानि अमरनि जे पाप तंया दे बरकनि सेरि जामानि ओ पाप न नों पाप खालायका नों नमा बुगिनाय निनि नंनि बर' रक केउ बाग खायना गला जे ननो आसाय रेखा ओ मा सासि ओ आमा सासि निनि पापनि बागो बागि अंगला निनि पाप न नों नमा सुसानाय हिंके कुनु किछु खायना सकां बर' रंनि मानथायनो सेगना सकां बर' रंनि जे राइट्स दंगो अमो रंनि होइते बर' रंग कितनानि सकां वान सकदे in the end of the day neng nini pap no bugiya sak nini langma soya jesuk phra rangganang ongdi thangdi obo naidi sima lengo neng na khoksa rang telang mano na nini dami rignai telang mano na nini rangsak telang mano na rufai telang mano naked phaika naked na thanai mungsa telang maya logeo su tam nini kathang tonai nini kaham samong neng je boro rongni bagoi khlaika samung khaika odino o mani roksi bui muito naraknai nini hamya neng hamya hingke theika kaham mongkha nisi hinnai
थैना सकांबो आं अमुबो तावां जदि नों थैमान परे साबो ताम खागा ताम क्या फर्क पड़ता है मानी है किंतु नों कथां दंगै जे बुगिनाय अमो से न नरक वाइसा फुनुगै पाइना नों अनबाय बरंनो ठकायना सकां बरंनि मानथायनो सेगना सकां बरंनि मानथायो केबेंना सकां वानसकदि बखा होइते वानसकदि आं गोबां कक साना मुसुगो किंतु साथगिया सोशल मीडिया प्लेटफॉर्म रगो अमहाय कक रक साथगिया जलियो आं कोइनि दफानि बरंनो जलिया आं आनि दफानि बरंनो जलियो आनि बरंनो जलियो जोंनो सबाइनाय बरक गोबां मा दनाय नों अ बरं रं बाय बरं रंनि कक खनावै मोसावै सबाइना थांके नोंनिनि नों बुफां काइसाबले नोंनिनि बेदक रबसे तानपाय दंगो थुनतां गैनाय अलखे ब्लाइ बासाय मागलाक थैनाय न थैनाय नों निनि हाकर निजे खुरियै दंगो ओ वानसाको बैसायदिबा निजेर पाये निजे कुराल मारा अमनो न होनो निजेनि याथेगोनु निजे रुवाबाय गाचिगि नामान न होनो जे बुजिनाय बरद बुजिनाय जे बुजियाखे बुझि बुजिलि आंके ताइ ताम खाइसिनायबा आंके तिनि आसंनो नेक्स्ट टाइम ताइबो कताल टपिक तै आं नौनि बुसकांगो फायानो नरावबाय कक सालायानो बाय बाय